नारखो आंनिखौ फैदों होननानै मोनथिब्ला बादावलाय लांगोन बियो। नारखोनाबा फैदोंना फैयाखै? नारखोनाबा फैनायबा हामगौमोन। आंनि साख्रि मोननायनि खोथाखौ हाबिलाया खोनानायमोनब्ला बेसे रंजागौमोन। हाबिलायाबो जुदि खाथियाव थागौमोन खोथायानो गुबुन जागौमोन। अबाव दं नों हाबिला? थाब फैफिन। आंनि खुसिनि समाव मानो नों गैफाया हाबिला? थाब फै नों जेराव दङ। आं नोंखौ दाबो गनायनानै लागोन। आं नोंखौ दाबो मोजां मोनो नों जेरावखि थाङा मानो। खालि नों फैल'। नों जुदि अबावबो खामानिबो मावनो लुगैयो आं नोंखौ खामानिबो मावनो होगोन। जास्ट खेबसेल' आंजों नुजा हाबिला। नोंखौ आं आंनि गोसो बायदि थानो होगोन। नोंखौ रानि बायदि दोनगोन आं हाबिला। गुथाल बर'मोन ना? औ गुथाल बर'। नै एपइन्टमेन्ट लेटारा। औ जोंहाबो फिसाज्लाया होदोंमोन गैया मोनासै। ए दे बाबु मोजाङै थाबानो जाबाय आरो ना। फिसाज्लाया मोनाबाबो सोरबा बर' सेंग्राया मोनबा मोजां मोनो आरो। नङाब्ला जोंना बर' हारियाव साख्रि मावनायावनो बिराद खमखा। न'खरनि मानसिया जेरावबो साख्रिखौनो मोननो थांखाया। बेबायदि सोरबा खाथि खालानिफोरा मोनबा मोजां मोनो आरो। औ सार नाजाबावनो होनाय मोनगोन दे बिबो। बुंदों र' एबार पुलिसाव होबावगोननो। मोनोना मोनाथाय नाजाबाय थायो गथ'आ खारबाय थायो फुङावनो। होथारगोननो मालाय लाथारगोननो। मोनगोन दे सार नाजाबाय थाबा मोनो। औ बेबा साख्रिया माबायदि जायो बाबु? मोनथिनाय बादिब्लाथ' बर्डारफोराव थानाय जायो आरो बेनिया। अ दे मोजाङै थाबानो जाबाय। औ दे होमबा सार थाथ'दो। दे बाबु दे थां। ओइ जांग्राव नोंस्रा दाहाय बिफा फिसा जोंहानाव ओंखाम जाफैदै हराव। बा मानि पार्टिलै? लटारि नांलायबाय नामालै? आं एबार हरबालाय 10,000सो नांदोंबा। थैद लटारि नङालै जाम्बा। जोंहा गुथाला साख्रि मोनबाय साख्रि। हा गुथाला साख्रि मोनबाय? बाब्रे बाब मोजां खोथा दे मोजां खोथा। आंहाबो गरफा गरनै मदद मोनसिगोन दा। दे मोजाङानो जाबाय। मा साख्रि? सरकारि ना? औ सरकारियानो। साख्रिखौ दा मोनथियाखै र'। गुथाला लायनोसो थांदों एपइन्टमेन्ट लेटारखौ। बै पस्ट अफिसनि मानसियासो फैनानै खिन्थाफैदोंमोन। न'आव फैबाय आङो जल्दा-जल्दिनो। दे थाथ'दो होमबा जांग्राव। दाहाय थांबानो जाबाय ओंखाम जानो हराव दे। दे थांगोन। मा जागोन? अमा जागोन ना जाया? जाहोगोनलै अमा दाउ थागोन। थांबानो जाबाय खालि। थाङा नै मोनाबानो थांगोन आं। नुबायना दा आइया आदानि अबस्थाखौ माबायदि खालायखौ। गावनि फिसाखौनो नंखाय बुंनानै आइया दुखु होगासिनो नुदोंना आदाया। ओंखामखौनो जायाखै। आदानि बेबायदि अबस्थाखौ आं नायबाय थानो हाया। गाबोनबो जुदि बेबायदिनो खालायो आं खोन्थाजोबगोन। आदाजों हाबिला जाना रायज्लायनाय सिख्लाया हाबिला नङा गुबुन सिख्लासोमोन। आइया नंखाय बुंनानै रायज्लायहोनाय सोरबा गुबुन सिख्लासोमोन होनना खिन्थाजोबगोन आं। दिनै सानसेखौ नायबावथारनोसै। जुदि आदाया दिनै हरसिम गाबोन फुंसिम ओंखाम जाया आं खिन्थाखासिगोन गाबोननो। आदाखौ मिन्थिगौना आं माबायदि मानसि। आइयासो गावनिखौल' सानो। सुदेम आयै अबाव थांजोबखो मानसिफ्रा? सुदेम फैलाय मोजां मोनसे खौरां दङलै माबोरै फै। गाख्राव सोखो मा जाखो? गाख्रावनाय आयै गुथाला साख्रि मोनबाय। नंगौ साख्रि मोनबाय। एपइन्टमेन्ट लेटार फैदों। नै फैगासिनोसो खोमा बियो पस्ट अफिसाव लायनो थांदों। हाल्लाखाय आङो जोंहा फिसाजोला साख्रि मोनबाय। आयौ माबोरै मोननाय साख्रिखौलाय? माने जोंलाय जोंलाय मोनथिस्लाबासै माथो। माब्ला थाङा बेलाय इन्टारभिउ होनलाय खिन्थायाखै माथो जेबो। आयै सेंग्रा मानसिया अबाव न'नि मानसिनि खिन्थाबाय थानो। माब्लाबा हैबाय आरो बियो। सिमांफोरानो साफुंजोब्बायहाय आंहा। सानाखैमोन आङो जोंहा फिसाज्लाया साख्रि मोनगोन होननानै। बे गेरेजावनो मालानावनो खामानि मावबाय थासिगोन होनना सानदोंमोन आं। आयौ इसोरा नायहरबायहाय। बिहामजोनो खिन्थानोसै आं बारियाव थांनानै। गामि गंसे साहा लोंहोजोबोलै। आंना फिसाज्ला साख्रि मोनबाय। र' गाबोन समफोरनो लोंहोगोन। ओइ नारखो ओइ जोंफोर सानैजों सिरि SSB नि इन्टारभिउ हैदोंमोन। आंना एपइन्टमेन्ट लेटार फैदोंलै। एपइन्टमेन्ट लेटार फैबाय? नंमारगौना आंनालाय आंना? खोमालाय आं खेबसे सोंदोंमोन नारखो बसुमतारी फैदों नामा होननानै। फैयाखै होननानै बुंदों। थेवबो नों खेबसे सोंफैनो हागौ सोंफैनोबालाय। दे जायखिजाया आंना फैयाबाबो नोंनाथ' फैबाय। सिरिसो हैदोंमोनलै जोंफोरना रावबो मिथिबायदि। नों मोनमारबाय। दे थांगासिनो। अबाव दं नोंलाय? औ नै आं माबा लामायावसो दं। ओंखारबोबाय पस्ट अफिसनिफ्राय। फै जोंहानाव फै। आं न'आव थांगासिनो। जोंहानाव फै। दे फैबा आंबो थांगासिनो दे। औ दे। आंना जायाबाबो गुथाला जाबाय बेखौनो मोजां मोनबाय आं। थेवबो आंनाबो जानायमोनब्ला मोजां मोनगौमोन आरो। आंबो खेबसे खबर लाहैनांगोन र' आंना पस्ट अफिसाव मावग्रा सासे मानसिनि फन नाम्बार दं र'। सोंना नायनि आंनि नामा दंना गैया। नारखो बसुमतारी।
गैखाया खोमालै आं हाखायाखैमोन गुथालानो जाथों दे बिना जानायानो आंनि जानाय एसे हेल्प मोनबानो जागोनलै आं गुथानिफ्राय एबार आं साख्रि ताख्रि मावनो गोसो गैखालालै गुथानिफ्राय एसे फैसा दाहार लाबागौलाय बेयो साख्रि मोनब्लाथाय 50,000सो उनाव सुख'फिनना होगोन ओंखारलांदो एसे मानसिफोरनो लामा लामा खिन्थालांनि गुथाला साख्रि मोनबाय होननानै हाबिला बिमानि रांखिनोसै माथो र' साला गुथालखौ जानला मोनला बुंदोंमोन र' दाम बारायना लानो र' बिनि सिगाङाव औ गुथाला साख्रि मोनबायथ' र' जोंफोर गामिनि 10 जनसो होखादोंमोन इन्टारभिउ गुथालासो मोनबाय साख्रिखौ मा गुथाला साख्रि मोनबाय औ नै पार्टि होगासिनो माने पार्टि होसिगोनसो गुथाला ओइ बिराद मोजां साख्रिया ओइ दा गोदान हाबजेननायावनो 40,000 गाहाम मोनखागोननो दरमाखौनो मासे 40,000 दे फै नोंसोरबो औ या गुथाला साख्रि मोनबाय आरो हाबजेननायावनो 40,000 जोंहाबा बोराया दाबो 40,000 मोना हौवाया हाबजेननायावनो 40,000 औ दे दोनसै बुरिखौ थगायबाय र' ओइ बाबु सोर साख्रि मोनदोंहाय माबा खोनाजांबायहाय आङो सोर मोनदों साख्रि आनैसो माथो औ नै जोंना गुथाला फरायनायावबो मोजांखामोन ना आं मोनथिखागौमोन बे साख्रि मोनगोन होनना सानसे समाव मोनबाय दा साख्रि 40,000 गाहाम दरमा बा 40,000 मानि मा साख्रि साख्रिनि मुंखौ बावबारलै आं आनै जायखिजाया 40,000 मोनगोन आरो दरमाखौ मोजां माथो है आंसो गोरोन्थि मावफ्लांबाय नामा हाबिलाखौ होखारहराबाबो जागौमोन होखारहराबा बे हाबिलाया गुथालजों हाबा जानायमोनब्ला आंहासो फैसा मोनबाय थागौमोन खोमा हाबिलायाथ' फैसा होखागौमोन एसे बिनाय मोनब्ला होबाय थागौमोन आंहासो गेजेर मोनबाय थागौमोन खोमा खरसाफोर है साला गोरोन्थिसो मावफ्लांबाय आंबो होखारहराबाबो जागौमन आंबो मिथियाना बे गुथाला साख्रि मोनगोन होननानै मा सानाबखौब्रा नै सिमांफोर नुबाय ना मायो इदिनोसै ओइ साख्रिया नंमारगौ आरो 40,000 गाहाम मोनमारगोन मोनगोनथ' र' आंसोलै फारसि दं बिसिनाव ला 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 आयौ खाफालखौनो बुफ्लांना लाबायहाय गेजेर फैसा मोनगौमोन खोमा खरसा खुसा है फिसाजोफोरा एसे गिदिर जानायबा हाबाखौनो होगौमोनहाय आङो गुथालजोंनो गामिनिबाबो आयौ 40,000 गाहाम दरमा मोनो आयौ भगबान बे भगबान बिखाखौसो थल' गोलैलांबाय आंहा दानो 40,000 मोनोबा आरोथ' बोरायबावबाथ' 1 लाख गाहाम जागोन खोमा आयौ आंनि फिसाजोफोर थानायबा गिदिर फिसाजोफोर थानायबा हरगौमोन आङो फैसा सायावनो उन्दुनो हागौमोन माथो है हाबिलाखौ होसिनानै माबोरैबासो खालायबायहाय दा मालाय गरफा गरनै फैसा मोनजाथारगौमोन ना आङो गुथानिफ्राय आयौ एफा दरमा मोननाय बिजामादै मोनगौमोन फिसाजोआ एसे देरबावनोमोनबाबो 14 बोसोरफोर जानायबाबो हरथारगौमोन आङो बैसोआव गिदिर जाबाबो एथ' बेबायदि मोजां साख्रियावला हौवा मोनगोन आरो आयौ 40,000 गाहाम मोननो गिबियावनो बिखाफोरखौसो ख्लाब मोनबाय थाबाय आङो खोनानानै अन्थावबाथावनो अमाखौबो जाग्राबो मानसि गैला आदा बारुंखायाथ' जाखाया आदा रनिया मैयानिफ्रायनो जाला दा बे अमाखौनो जाग्रा मानसियानो गैला सानथामानो जाबाय बासियानो जासिगोन बे सङै मा खालामनोसै दा आदा रनि गैखाय रावबो जाग्रा मानसियानो गैया मादैबो जाया आदा बारुंखायाबो जाया आं जायै उदैफोरानो बुंजोब्बाय आयौ अन्थावबाथावनो बिखौ गारना फैनो हायो आरो सैमाफोरनो होनो होदों आदा रनिया होथाराहाय आङो दाथ' ओंखाम जाग्रा मानसिबो गैया अमा जाग्राबो मानसि गैला मादैयाबो माबायाव थांदों अफिसाव थांदों एसेबां अन्थावबाथाव बे बेदर माखासेखौ आङो बोरमा सैमानो होथाराहाय न'आव हैना फैनोसै आं आदा बारुंखानाव सोंनि र' लांनांगौना लांनाङा लांनांगौबा हैया फैखानोसै आं न'आव प्र'ट थांना फैनोसै पद्मा आदाया ओंखाम जायाखै दाबो गैया जायाखै मा जादों मा मादों खिथायाबो आं खिथु रागा जोंदों सैमा माखानोसो माबा बे संग्रा माखासेखौ सैमानोसो होनो होदो गावनि ओंखाम बाहागो बेदरफोरखौ जायानो मालाय ओंखामखौ जाबानो जायो मा जादोंलै आदा बारुंखा आदा रनिया मोनथियालै मा जादों माबा आदा माबा खालाम दे नोंसोरथ' बेदरखौ जाखाया मैयानिबो दङ दाखालिनिबो दङ एवजोबदों आं जमायैनो नोंसोर रावबो जायाबो मादैबो जाया आं आदा रनियाथ' जाखाला रागा जोंखादों आंखौ बेसेबा रायदों आं न'आवसो लाना थांसै खोमा बेदरखौ बे बासिफोरखौनो लाना थांसै न'आव मा जानिखाय आं मोजांसो संखादोंना खालाय नङाना लांसै बां आदा आं दानो फैफिनगोन हैनानैल' फैखागोन बारा गोबाव नाङाना आधा घन्टायावनो सफैगोन आं थाब फै आइया आरो मोनथिब्ला रागा जोंगोन आधा घन्टा अबाव आधा घन्टायाव सफैगोन नोङो 1 घन्टासो नांगोन खोमा माथो 1 घन्टासो नांनो हानाय थेवबो जेबो नङा आं हैनानै फैखागोन थां खालि थाबल' फै र' माबारै जुना लाना थांखानोसै साख्रिनिथ' आंखाल र' साख्रिखौ मोनदों मोजाङानो नाथाय आंहाबा नोंखौ डिफेन्सआव मावनो होनो गोसो गैयामोन जेबो जायालै सुदेम खाफालनिसो बाथ्रा बेफोरो खाफालाव थानायाथ' जायो र' बिफा नाथाय बे गाज्रि जायगाफोरावसो जुद्ध जाग्रा जायगाफोरावसो थिनहरो नामा काश्मीराव माबायाव बर्डाराव बेफोराव गिनाय मोनसै आङो बेफोरखौ गिनानैनो आं बेखौ डिफेन्सआव एप्लाइ खालायनो होखायामोन गुबुन साख्रि मोनाबा न'आवनो माबा मोनसे मावना जाथो डिफेन्सआव थांनाङा होननानै गिनाय मोनसै आं एफा जों आरामाव जाना थागोन बेयाव बिबा ओजों अबाव थाहैयो मा थाहैयो मोनजायो मोनजाया ओजों दुश्मन मानसि
सुथुर गोजा गावलायनाय जायो मायबानाय जायो गिनाय मोनसै आं बेथ' नंगौ र' आंबो बेखौनो गिनाय मोनसै बे आर्मि साख्रिफोरावबो आर्मि नङाथ' आबै आंना आर्मि नङा SSBसो जेबो नङा बियो आंबो नोंखौ एप्लाइ खालायनायखौ मिथियाखैयानो नों जोंफोरखौ सिखोमानानै सिरि सिरि एप्लाइ खालायना दोनदोंमोन आयै नोंबो आंखौ एप्लाइ खालायनो होआना नों थांनो होआ होननानै मिन्थिनानै आं सिरि सिरि एप्लाइ खालायदोंमोन आं आरो मोनगोन होननानैबो सानाखैमोन आयै आं जास्ट आयै ओरैनो होनानैसो नायदोंमोन मा जायो होननानै ट्राइसो खालायना नायदोंमोन आं मोनगोन होननानै मिथियाखैमोन आयै सानाखैमोनानो आङो दाथ' मोनबायना दे जेबो नङा दे सुदेम बेफोरखौलाय मानो सानबाय थादों दा फिसाज्लाया साख्रि मोनदों रंजादोंनो रंजादोसो टेनसन गैला बोरायबाबो देनां पेन्सन मोनै पेन्सन लायै जानो हागोन टेनसन गैया दा बिजनेस मावबा मायबाफोर खालायबाबो बेसे टेनसन थायो दिमागाव फैसा नांगौ बेफार खालायनो मानो दा साख्रि मोनसे मावब्ला न'नि टेनसन गैला गावाबो टेनसन गैला गथ' गथायनि टेनसन गैला बेथ' नंगौ र' नाथाय बेबायदि होननानै आरो बेफोरबायदि साख्रिफोराव आरो सुथुरफोरनि गेजेरावनो थांनांगौ जायोना गिनाय मोनसै आङो सुथुरफोरनि गेजेराव मा जायो मा मायो एथ' मा खोनाबाय थायो आङो बर्डारफोरावसो थांनांगोन नोंना बर्डारावसो थानाङा जेबो जायालै आयै नों बांसिन टेनसन लादों आयै बेफोर साख्रिखौ मोनब्लाथाय दुगानसो नांगौ दुगानायनिसो बाथ्रा जों हादरखौ मदद खालायो सुथुरनि मेगननि नोजोरनिफ्राय सुथुरनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंफोरबायदि डिफेन्सनि मानसियानो आयै माबा बिमाखौ जोंफोरनि हादर बिमाखौ रैखा खालायोना औ नंगौथ' र' औ होमब्ला नोङो बै माबादि बे पाकिस्तान बेयावबो थांनांगोन होमबा नोङो थैद बुरै नोंबो जानला मोनला बुङो थाङा बेफोराव थाङा जोंना बेफोराव थांनाय नङा जोंना थांनाङा मानिबा माब्लाबा प्रब्लेम जाबा माब्लाबा गोनांथि जाबा थांनो गोनांबो जानो हानाय ओइ आयै जेबो नङालै बेफोरो फिसाजोआ साख्रि मोनदों रंजानोसो नांगौ नोंहा मा दुखुसो खालायगासिनो दुखु खालाया मानो दुखु खालायाबा नों जोंफोरखौ गारनानै एसेबां गोजानाव थाहैगोन माबोरैबा थाहैयो बेफोरखौ सानखांनानैनो आं नोंखौ बेफोरखौ मिन्थिखानानैनो आं बेफोरबायदि साख्रिखौ नोंखौ एप्लाइ खालायनो होखायाखैमोन नों थांना सिरि सिरि खालायहैबाय फिसाला सासेल' बेबायदि थ' गोजानाव बिमा बिफानि न'खरनि गोजानाव एंगारहरनो हायो दे बिमा बेफोरखौनो सानबाय थानांला फिसालाया साख्रि मोनदों मोजाङै थांथों मोजाङै माबाथों गासैबो मोजां जालांजोबगोन नों बेफोरखौ सानबाय थानाङा रंजादों आं मानो रंजायाखैखाय फिसाला साख्रि मोनदों रंजादों थेवबो आं बे मोनसे साख्रियाव थांजानो बायोमोन आरो थैयाब्रा आयै नोंनि फिसाज्लाया थैया बेफोराव थांबानो थैयो नामा सोरबा आंना जिउ गोलावखा मिन्थिखागौ आं मोनथिगौ मायबा अन गुन्दैयाबो देखांबाय नारेंखलखौबो सुरखिखांबाय बानायलांसै दा नङाबा समानो थैनाय नङा आजा फिथायाबो बुरजा मानियानो ओंखारगोन 1 किल' मानि देदों अन गुन्दैखौबो ओंखामबो संनांगोन आरो ओंख्रिबो संनो दंबावो बेखौनो संहोलांग्रोनोसै आङो फिथाखौ एसे सावग्रोनोसै बेनि उनाव दसे उनाव आरो ओंखामखौ जानना होनोसै फाग्लिसो सिनियानो गैया माथो हाय फाग्लिनो सिनि गैयाब्लालाय मा जानो बेलाय राजाखौ लायनो थांनो होनि र' राजा ओरै फैलाय सिनि गैया सिनि लायनांगौमोन फैलाय सिनि गैया आब' राजा सिनि गैया थांनाय खर' सिफुङाव 10 थाखायाथ' जानाय नङा ना 20 थाखा दं थां सिनि फवासे लाना फैदे आनोना औ राजा जानो लायदां संखानसिनानै नङाबा समानो थोनाय नङा फिथा सावनो दङ ओंखामबो संनो दङ नै बेलासि जाबायानो थां माबोरै जाना फैथां दे बेसे लांनांगौ 20 थाखा 20 थाखा लाना थां आब' आं दालमुग जानांगौ ना थाइबानि नाङा राजा दे सना जाबाय थानाङा बेबायदि बे दालमुगा मोजां नङाना गिसि जासोयो आंबो जानोनो हाया उदै सायो बांद्राय जानाया मोजां नङा नों सानफ्रोमबो जायो बेखौ दिनै जानांला थां आं फिथाखौनो सावखानोसै थां नै फिथाया जासिगोनानो राजा सिनिखौ होबानो नै आं माबालांसैयानो खावहोलांसैयानो थां लायसां थां दे होमबालाय दिनै जाला दे गथ'फोराबो दखाननि बुस्थुफोरखौसो फसायो